सानजौफुं समनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा ब्रैथि बिसान सिजौआरि बाथौ मोनथिना आरज, बे बाथौ मोनथिना आरजखौ बेखेवनाय हाबाफारियाव दिनैनि हाबाफारिखौ सामलायलांबाय थानाय मानगोनां आफादगिरि आरो दिनैनि नैबे मेलावनो बाहागो लाफैनो हानाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि एक्स बिएलडि वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि, जुनाय आइटिडिपि बर्डनि चेयारमेन बिथां आंनि बन्धु फैलाव मोसाहारि, बे मेलावनो नुजाथिनो हानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि, बोसोनगिरि, लोगो नेहाथारि आरो बे बियाबनिनो मावफुं सोद्रोमा, लोगोसे जोंनि नैबे सिमेन्ट सापरि ओनसोलनिनो सानजा आरो सोनाब ओनसोलनि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो दिनैनि नैबे जा मेलखौ जाफुंनायाव समायना समायफ्ले होनाय सिमेन्ट बियाबनि सिङावनो थानाय लखिमपुर जिल्ला आरो सिमेन्ट बियाबनि सिङाव थानाय मानगोनांजो माइनाव हानजानि आफादगिरि नेहाथारि आरो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि मावनो गोनां खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बे बियाबनि दौरि हानदौरि बिबानखौ लानानै बियाबखौ सामलायलांबाय थानाय मानगोनां देउरिफा आरो नुजाथिनो हानाय गुबुन गुबुन 66 जिल्ला गामिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ ससियेल मिडियायाव फोसावनाय मानगोनां ससियेल मिडियानि फंबायमोन, आं गिबियावनो नोंथांमोननो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि नैबे जा सिजौआरि बाथौ मोनथिना आरज बेखेवनायनि जा बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ जा मोनसे गिलिनथार बिबानखौ लानानै आंखौ बेखेवनो होनाय समाव जा आफादगिरि बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायाव आं दिनै गोसोखांनांगोन जेब्ला 1975 मायथाइनि समाव पद्मधर बसुमतारी, भबेन फोरोंगिरि आरो गगामुग ओनसोलनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जा मुथुर बसुमतारी मोनजों नैबे सिमेन्ट सापरि ओनसोलनिनो गुबुन गुबुन गामिनि फारियै समखम गामिनिफ्राय जा खदाल बसुमतारी, सालसिं बसुमतारी, लीलाधर बसुमतारी, महनपुर ओनसोलनि सीतानन्द बसुमतारी, आंनिनो आफा धनिराम बर' स्वर्गियारि, जेब्रा मोसाहारि अर्थात अनिराम नार्जारी आरो माधव बर' आरो बरिमुरि गामिनि जोंहा साधुराम मोसाहारि होनना बुङो, बिथांमोननि नारा नाथा नाजाबोनायावनो जेब्ला सिमेन्ट सापरियाव ओनसोलनि बरिमुरि गामियाव जेब्ला गिबियै जोंनि बाथौ धोरोमखौ गायसननानै
बै समावनो 1975 आरो 76 मायथाइ समावनो जोबोद जोंनि गेजेराव धोरोमनि बेलायाव नांलाय खमलाय जानानै 3 बोसोर लखिमपुर जिल्लायाव जेल जाबोनाय 7 सुबुं जेरैहाय सीतानन्द बसुमतारी, रजत रामसियारी, गजेन रामसियारी, धनीराम बर स्वर्गीयारी, माधव बर, बसंत गयारी आरो 2 नं महनपुर गामिनिफ्राय जेब्रा अर्थात अनिराम नार्जारी बिथांमोनजों लोगोसे लोगोआव गामिनि दैदेनगिरि जानानै थांफानाय जोंहा प्रेम बसुमतारी आरो नारायण स्वर्गीयारीमोनखौ आं दिनैनि नैबे जाय बिथांमोना दिनै सोरगोआव थांबाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना दिनै सिम थांनानै दं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। मानगोनां नुजाथिनो हानाय रायजो राजा नोंथांमोन, आंहा दिनै नोंथांमोननि नैबे सिजौआरि बाथौ मोनथिनाखौ बेखेवना होनो थाखाय आं नोंथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौ गले गले बुंदोंमोन जे आंहा धोरोमनि फारसे दायो बेसेबां गियान गैया आरो सरसाबो गैया, ओंखायनो बे धोरोमनि आरज बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारिखौ हयथ' नोंथांमोना गुबुन सासे धोरोमारिजों सोमोन्दो थानाय सोरबा सासे गोग्गो सुबुं गेदेमा सुबुंखौ बेखेवनो होयोब्ला मोजां जागौमोन होनना सानदों होनना बुंब्लायावबो बिथांमोना नाथाय आंखौ नारा नाथा दिनैनि नैबे मेलखौ बा बिजाबखौ बेखेवनो थाखाय बिथांमोना खनले खनले खावलायनायलाय आं दिनै एंगारनो हायै समखौ दोनथ'नानैब्लाबो मोनसे मिटिं दंब्लाबो बेखौ दोनथ'ना दिनै बेखेवनो फैबाय। जाय हक दिनै आं बिथां बे बेखेवनायजों लोगोसे आं बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन। दिनै जे जोंनि गेजेराव जा आगोलाव बर' बिजाब थानाय सिजौआरि बाथौ मोनथिनाखौ जोंनि गोबांथार ओनसोलनि 66 गामिनि रायजो राजाफोरा दिनै बर' बिजोंखौ हायैनि थाखाय एसामिस बिजोंखौ मोजां फरायनो हानायनि थाखाय बिथांमोना जे एखे सक्रिय भाबै गावनि न'नि खामानिखौ दोनथ'नानै मेंनाय बानाय गैयै गोलोमदै हुगारनानै बिथांमोना न'खर न'खर थांनानै दिनैनि नैबे जे बिजाबखौ जाफुंसार होबाय आरो मोखां बिजाबखौ दिहुननानै जे दिनै बेखेवनायनि मोनसे सुबिदा खालामबाय। बे बेलायाव आं बिथांमोनखौ दिनैनि बे सिमेन्ट बियाबनि सिङाव थानाय मावथि बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावबाय। खारन बिथांमोननि जुदि नाजायामोनब्ला, बिथांमोना जुदि जुजिनाय गैयामोनब्ला, बिथांमोना सेक्रिफाइस खालामामोनब्ला, बिथांमोना चेलेन्ज खालामामोनब्ला दिनै नैबे बिजाबा दिनै ओंखारनाय नङामोन। आं आसा फारिदों नैबे बिजाबाव जों बर' बिजोंजों फरायना जेसेबां रोंदोंमोन दिनै जोंनि बे गामियारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना बे असमिया रावजों लिरनाय थख' थख' बर' रावजों गेबेङै लिरनाय बेखौ फरायनानै निस्सय जोंनि बाथौ धोरोमनि जा थांखि आरो थाखाय जों बाथौ धोरोमखौ मानो सिबियो, बाथौ धोरोमा मा, बर'नि गुदि धोरोमा मा, बेखौ जों फारसेनिफ्राय जोङो मिन्थिनो हागोन आं बेखौ आसा फारिदों। आरो बेयाव आं नायदों बेयाव 128 फारिलाइ दं। बे 128 फारिलाइयाव जोंनि गोबां गेदेमा सुबुंफोरानो ओंथि गोनाङै लिरनानै दं। नाथाय आंहा गियान गैया। दिनै आसलते इसोरा दंना गैया आं बेखौनो फोथाया, मिथिया। आं मात्र मिथियो जेरै जों संख्रिखौ जायोब्ला संख्रिया गोबाब होनना मिथियो, खिन्थु संख्रिनि गोबाबखौ आं नुफेराखै। सिनिखौ आं जायो, सिनिखौ गोदै होनना मिथियो, खिन्थु सिनिनि गोदैखौ आं दिनैसिम नुफेराखै। थिग बिदिनो आं मात्र मिथियो जे जोंनाव इसोर दं। इसोर सोर जों मोनदांनो हायो। जों जेरैहाय सिनि आरो संख्रिखौ जानायाव गोदै आरो गोबाबखौ मिथियो बा नुनो मोना, खिन्थु जोंनि सोलेरावबो जे इसोरा बेंफबना दं आं बेखौ फोथायो। दा जाय हक मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंहा हयथ' दिनै गोबांथार मोनसे गोनांथार हाबाफारिखौ लानानै दिनैनि मेलखौ लिंदों आरो बेयाव जोंहा हयथ' गोबां
सावरायनो गोनां दङ आरो सावरायनो थाखाय जोंहा गुबुन गुबुन आफादनि बर'नि माहारियारि आफादफोर दंफैखायो आरो जोंनिनो राजखान्थिजों लोब्बा थानाय राजखान्थिनि माखासे दैदेनगिरिफोर दङ आरो गामियारि ओनसोलनि माखासे जोंहा दैदेनगिरि दङ बिथांमोननि दिनै सावरायनायनि गेजेरजों दिनै निश्चय मोनसे कमप्रिहेनसिभ माबायाव फैनानै जोंनि नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि सिमेन्ट बियाबनि जा थानसालि लुनायनि बाथ्रा बेखौ हयथ' मोजाङै जों डिसिसन लानानै थांखि लानानै जों मावफुंनो हागोन बेखौ आंहा दिनै इसोरनाव फोथायनाय दं। आरो बेजों लोगोसे आं मोनसेल' खावलायनो नागिरदों जाहाथे दिनै धोरोमनि गेजेरजोंसो सासे सुबुंखौ जोङो राफोद जों गोरों खालामनो हायो आरो धोरोम नङाब्ला जों दिनै समाजाव जों थांनानै थानो हाया। धोरोमनि आसार खान्थिजों जोङो दिनै जों समाजखौ दैदेनदों जिहेतु जों सुबुं माहारि हिसाबै जिब' श्रेष्ठ हिसाबै जों धोरोमखौ फोथायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनोल' जे जोंनि गेजेराव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जेसेबांखि सक्रिय खामानि मावाथों मावबोगासिनो दं आरो बेनिख्रुइ बांसिन जोंनि धोरोमारि खान्थिखौ धोरोमनि बिथिंखौ फोसावनो थाखाय जोंनि माइनाव आफाद आरो जोंनि बियाबनि जा सोद्रोमाफोरखौ आं बांसिन नाजानो थाखाय आं दिनैनि नैबे बिजाब बेखेवनायनि बे जा बिबुंथि बेयाव आं फिन खेबसे आं बिथांमोनखौ आर'ज गाबदों। मानोना दिनै गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ नायोब्ला दिनै 5 बोसोर 6 बोसोरनिफ्रायनो जों दिनै धोरोमारि खान्थिखौ जोङो फरायसालिनिफ्राय लानानै थानानै गामिनिफ्राय लानानै गामिनि फुजानिफ्राय लानानै जों लैहोर लैहोर फैनाय नुयो। नाथाय जोंनि बाथौ धोरोमारि जा सुबुंफोर बै सुबुंफोरा दिनै फरायसा फरायसालिया 10 थाखोसिम गावनि बाथौआव हाबोना हाबा आंहा फोथायनाय गैया। गावनि न'खरनि बाथौखौ सिबिना सिबि आंहा फोथायनाय गैया। गावनि न'खराव जुदि बाथौखौ बे फरायसा फुजियाब्ला आरो रायजोनि बाथौआव बोरै थांबावगोन बियो रायजोनि थानसालियाव बोरै थांबावगोन। ओंखायनो खावलायदों जे जोंहा मात्र धोरोमनि थाखाय एवारनेस लानो गोनां जोबोद दंबोयो। माइनाव आफादानो जा जोंनि धोरोमारि गौथुमनि जा दौरि आफादानो जा बा आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरियानो जा जों मोनफ्रोमबो गामियाव जों मोनसे कमिटि दानानै गामियाव अन्तत मासाव खेबसे जों मोनसे एवारनेस लानांगौ। जाय एवारनेसनि गेजेरजों दिनै साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जोंनि धोरोमनि फारसे सांग्रांथि जायो। जाय धोरोमनि गेजेरजों धोरोमनि बाथ्राखौ सोङोब्ला साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया मोनबा बाथौनि तत्त्वखौ रोखा रोखा बुंनो हायो। दिनै जोंनि गेजेराव आं नुदों आं सोरखौबा बुंनो थाङाखै जोंनि दौरिनि गेजेरावनो मोनबा तत्त्वखौ बुंनो नागिरा। ओं हिं क्लिं प्रत्येकनि बाथ्राखौनो जोंहा बुंनो थांनो नागिरा। मानि थाखाय बे ओं जाखो मानि हिं जाखो बिनि सोदोबखौनो मोजां बुंजोबनो हाया। दिनै बुंनाय बायदि जायो थांनाय बोसोराव 2022 ना 23आवमोन अब्ला बर' साहित्य सभा जादोंमोन। बेयाव मोनसे हिरिम्बाफुर होननाय बाथौ दंमोन अदालगुरियाव। बेयाव थांना जों बाथौ थानसालियाव हाबहैबाय। बाथौ थानसालियाव हाबहैनानै जेब्ला आं सोंबाय जे आफामोन जोंहा जे मोनबा तत्त्व दङ नोंथांमोना बै मोनबा तत्त्वनि बाथ्राखौ बुंजोबनो हायोना? आंथ' जों बेखौ मिथिया खिन्थु जों मात्र बेखौल' मिथिगौ ओं हिं क्लिं प्रत्येक खिन्थु मोनबाखौल' मिथियो बिसोर बेखौल' बुंनो रोंगौ। बिनि तथ्यआ मा जाखो बे बाथ्राखौ बिथांमोना मोजां बुंजोबनो हाया। दा जाहाथे जोंनि नैबे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै 66 गामिनि गेजेराव जाहाथे बेफोरबायदि मोनथिया थानाङाथों आरो जाहाथे फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव मोनथिया दाथाथों। आं ओंखायनो दिनैनि नैबे सिजौआरि बाथौ मोनथिना आर'जजों बेखेवनाय जा बिबुंथियाव आं बेखौनो खावलायदों जे बय जोङो मोनफा मोनफा गामियाव थांनानै अन्तत मास मोनसेयाव मोनसे एवारनेस हाबाखौ लायो। जोबथारनायाव दिनैनि नैबे मोनथिनाय बेखेवनाय बिबुंथियाव आं नैबे सिजौआरि बाथौ मोनथिनाखौ दिनै आंनि गोसो गोरबोजों इसोरनाव आर'ज गाबनानै बेखेवनानै होबाय होननानै फोरमायथिबाय। लोगोसे आंनि बिबुंथिखौबो बेखिनियाव